Ni मुङा मुर्शिलोबो बसुमतारी गामि कक्लाबारि ओमफ्राय पोस्ट अफिस कक्लाबारि समस्ति कक्लाबारि आंथ' बे रिक्साखौ मोननानै आं बहुत गोजोननाय मोनदों नाथाय जा बिटिआर सरकारनि जा प्रमद बर' सारा होदो बेखौ मोननानै आं बहुत मोजां मोनदों आरो सोलिनोबो हादों नङाबाथाय आं ओरैनो आंगा मांगा बायदिसो जाना दंथ'योमोन आरोखि बेखौ मोननानै आं एसेबाबो सोलिनो हादों मावनाय दांनायाव एसे सुबिदा होदों फारसेथिं गाननाय जोमनायनि खरसाबो बिजों दिहुननो हादों आरोखि ओरैनो मास मोननै जाबाय थारमाने सलायनायजों बाथ्रा थारमाने नों बेसे सलायसेनो मोनो बेनो आरो सारनि सिगाङावथ' सारखौथ' आं आखाइ खुलुमनानै खनसे बुंबावो आरो सारा बुहुद होदो जोंनि ओनसोलफोरावबो सोरबा फिथा सावनाय माबा सावनाय इत्यादि आरो फरायनायफोरनोबो होदो बुहुद हेफाजाब होदो साराथ' मोजाङानो मावदो जोंनि समस्थियावबो बुहुद मोजां खामानि मावदो आरो जा कक्लाबारियाव दालांबो दंमोन नालाय बेयावबो साराबो होदो बुहुद खामानि मोजां मावदो आरोखि आरो जों बायदिनि हेन्डिकेपनि मानसिफोरनो इफोरबायदि आरो उनफ्राव बिदि होयोब्ला आरो साबसिन जागोन जोंल' मोननानै जोंनि उननि हेन्डिकेपफोराबो एसे जोंनि सायाव दुखु फोरमायो आरोखि बिथांमोननोबो होबाथाय साबसिन जागोन आं आसा खालामो सारा होगोन होननानै आंनियावथ' जोंनि कक्लाबारि समस्थियावथ' 100%खा देरहानाया सारा रोखाखा इखौ रावबो हमथानो हाखाया बिजाथिनि मुङाथ' जा सार मन्टु बर'आनो बिथाङा देरहानाया 100%खा